रायजो राजा नोंथांमोन सिनायनो हादोंना हायाखै नोंथांमोनहा नायदो एसे मोजाङै नायनानै ला नै बेवहाय नानि दङ सानै जोंहा नामा जाहैबाय नोंथांमोनहा मिथिखायो फेमास एक्ट्रिस जोंहा दायो आइएसबिटि आवहाय नङा होमबा बालाजि नैबे जाहैबाय बालाजि मोखाङावहाय नै बेवहाय मोनसे दखान होदोङो दायो माने सानबेसे जाखो दखान होनाया सानथाम जाबाय दा सानथाम जाबाय जाहैदों नै बेवहाय फुसका दङ आरो ओरैजाय माने भाजा माने मायो 12 माहिया ना 12 मिसल होनो नै सारा जोंना होगासिनो दङ गावहोगासिनो दङ आरो ओरै जोंना मानसिफ्रा मोनफैलाजोबदों मानो होनोबा नायफैदों आरो जोङो माने दखान होदों होननायखाय माने जोङो थांलाय फैलाय बेयावनोखा नालाय दा नुबाय दा नै होगासिनो दङ लोगोफोरा जाफैनांगोन प्लास्टिक गानना होगासिनो नानिया नै जिबना प्लास्टिक गानना होगासिनो दङ ओरै होगासिनो दङ दा नै नोंथांमोना भिजिट खालामनो दाबाव दे मोनथिबाय आइएसबिटि एकदम नै बालाजिनि बे बालाजि मोखाङावहाय जोंहा नानियाहाय दखान होबाय नङा होमबा दा नायनो हागोन नैबे जाहैबाय माबा आइएसबिटि आवहाय नै गावहोगासिनो दङ हाबलांनो बावनाङा नोंथांमोनहा मोनथिबाय